दुलाराय बर' फरायसा आफाद नन पलिटिकेल पार्टीनि आफादगिरिया खुनु दिन उन सिगां पुलिस एस्कर्ट लानानै खुनु एबसुनि आफादगिरिया आन्दलन खालामनाय आं नुफेराखै दाननांगोन नाथाय दानि माखासे एबसुनि जे दैदेनगिरि बिथांमोनखौसो आङो गोरोबनाय नुवाखै एबा राजनितिकजों एबा राजखान्थिजों सिदायै थांलाय फैलायखौ नुनो मोनदों। सान्दुङाव बेरायग्लांनानै नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ आपडेट होनो सानदों। दा गोबाव समनिफ्रायनो बियो बर'नि सावथुन मुलुगाव मुंदांखा। दा बिसोरो आगि गुदि पलिटिकेलावबो मिथिबोगौ आरोखि BPFजों थाफानानै बै समावबो गोबां खामानि मावबोबाय। दा बेयाव दा खुंबाय थानाय UPPL जे गभार्नमेन्ट UPPL सरकारना मा रोखोम रायजो राजानि सायाव दैदेनदों आरो गोजोननाय सान्थि होदों ना होआखै आरो नै दा BJPजों जे एलियेन्स जानानै BJPआ मा रोखोमै जोंनि BTCखौ क्रेपसार खालामनो नाजादों ना जायाखै बिनि सायाव बुंदों। दा बे नामानो जाबाय सिनेन ना बेखौ दावखुमै होननानैबो मिथियो आरोखि। दा प्रमद बर' सारनि सायाव गोबां गोख्रों बाथ्रायै बुंदों, खोनासंनानै लाग्रो। नोंथांमोननि चेनेलनिसिम आंनि साबायखर जासिनाय आरो नोंथांमोना दिनै आंनिसिम आंनि फंसे बुंनायखौ नोंथांमोना फोसावनो होननानै सेबखांफैनायनि थाखाय नोंथांमोनखौ गिबियावनो आं साबायखर बावग्रोबाय। आङो आंनि गोसोनि खोथा बेक्तिगत भाबै सासे BTCनि नागरिक हिसाबै आङो नोगोरारि जानानै बेखौनो बुंनो सानदों जे BTCआव थानाय साफ्रोमबो रायजो राजा आरो जोंनि गुबुन गुबुन रावारि धोरोमारि आरो गुबुन गुबुन भाषिक धर्मालम्बी मानसिफोरनिसिम आंनि गंग्लायै मोनसे खावलायनाय जे आंनि गोसोनि खोथा बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननिसिम आंनि निमाहा बिनाय थाबाय। आं बेखौनो बुंनो सानदों जे थांनाय कयेकदिन सिगांनिफ्राय जे प्रेस मिडिया आरो खौरां बिलाइफ्राव बुंसोलायनाय नुदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ दानि नैबे बोथोर आरो फैगौ बिसायख'थिनि सिगां बिथाङा बर'फोरनि आन्चलिक दल राजनितिक दल तथा UPPL BPF आरो गुबुन गुबुन राजखान्थि दलफोरखौ हान्जाखौ ज' जानो खावलायदों। लोगोसे दंनायमानि गावजों गाव गावस्रा गावस्रि जानाय समाज बिथिंनि एबा नोगोरारिफोरनि गोसोआव गुलाय गुजाय साननायफोरखौ ज्राब दोननानै बिथाङा ज' जानो हांख्रायदों। नाथाय बिसोरनि खोथाया आं बुंनो साननाया जे थांनाय 2020नि BTCनि बिसायख'थियाव जेब्ला बिसायख'थि जादोंमोन दानि UPPL जे सरकार सालायनाय प्रमद बर'नि सरकार सालायनायनि सिगांनि जि बिसायख'थिमोन बावहाय जों रायजो राजाया मिथिगौ जे UPPLआ 12 सा देरहादोंमोन आरो सुबुं हिसाबै 10 जायो। बेनिफ्राय PFआ देरहानो हादोंमोन 17था नाथाय बांसिन देरहासेयावबो उनावहाय सरकार दानो हायाखिसै। नाथाय UPPLआ 10ल' देरहानायजों बिथांमोनहा गुबुन गुबुन दलजों लोगो लानानै बे समावहाय माने जोंनि हारिनि अलखद समब्लाबो आरो मोनसे जांख्रिथायनि गेजेराव गोदान मोनसे रादाय लाबोनायनि उनावब्लाबो बिथांमोना बांसिन देरहानाय 17थाजों गभर्नमेन्ट खालामालासे खौसे जायालासे गुबुन गुबुन BJP GSP आरो कंग्रेसखौ लानानै सरकार खालामदों। जों बेखौसो आसरित मोनदों, आं बेखौसो आसरित सानदों। बै समाव 17था आरो 11था खालामोब्ला बा 12 आरो 17जों 29था जायो। अब्ला बे समावहाय जोंनो एबसुलिट मोनसे गभर्नमेन्ट दानो हायोमोन। ज' जानायनि लामाया बेनोमोन, समाबो बेनो एखेबारे माने गोनांथारमोन। नाथाय बेखौ खालामालासे साराय बोसोर 5 बोसोर सरकार जोबनायनि उनावसो दा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ ज' जानो खावलायनायखौ नुनो मोनदों। ज' जानाय खावलायनाया गाज्रि नङा।
आंबो बेक्तिगतभाबै मदद होगोन आरो हांख्रायो एबा आंबो बेखौ गनायो हारिया खौसे जानांगौ जाथारनांगौ नाथाय दानि ज' जानो खावलायनायखौ मोजाङै नोजोर होनानै नायोबा नुनो मोनो जे बियो गोजाम रावसो आरो फारसेथिङै बुंनो थांब्ला अखा हाखांनानै खफ्रि हमनायनि रावनि बादै थारैनो जेबो नङा नामा आं बेखौ सानो मानो होनब्ला जेब्ला समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङानो अदालगुरि समस्तिनि जिहेतु बिजाथि बिजेपिनि दिलीप शइकियानो अदालगुरि समस्ति एमपि समस्तिनि रायजो राजाखौ बिजेपिजों ज' गंसे हेलिकप्टाराव गाखोलांनानै केम्पिनाव थांनानै बिथाङा बर' रायजो राजा आरो अदालगुरि समस्तिनि रायजोफोरखौ खावलायहैदों जे जोङो बे बिसायख'थियाव बिजेपिनि बिजाथि दिलीप शइकियाखौ देरहाहोनांगोन आरो देरहाहोनांगौ खारना जाहैबाय बिथांखौ देरहाहोयोब्ला बिथाङा एमपि जानानै थांनानै दिल्लीयाव जोंनि बिटिआर एकर्डनि जिथु दफाफोर बेखौ आखरे आखरे मावफुंनायाव मदद मोनगोन बिनिखायनो जों बयबो जोंनि उदालगुरि जिथु रायजो राजाफोर आरो बर'फोर जों खौसे जानानै भट होनानै देरहाहोनांगौ होननाया जाबाय दिपेन बर'आनो सासे आरो बिथाङानो नोंथारगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि जानानै बिथाङा डाइरेक्ट पलिटिकेलाव हाबनानै बिथाङा राजनितिकनि केम्पेइन खालामदों नाथाय दिनै जों नुनो मोनबाय नै साननै सानथाम बे सप्तानि गेजेरावनो जाय बिथांनो बर' रायजो राजाया देरहानायनि भट होनानै बिथांखौ बोर सारस्रिदोंमोन देरहाहोदोंमोन बर'नि बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो दैथायहरनाय जादों नाथाय बिथाङा आसाम स्टेटनि बिजेपिनि आफादगिरि जानानै बिथाङा एमपि जानानै मा बुंखो बयबो रायजो राजा नुदों दिलीप शइकियानि बिबुंथिखौ मा होनबाय जे बिटिसिआव बर'फ्रा मानि मोननै रक्षा कवच एबा रिजार्भेसन थानो मोनो बेखौ जोङो बिजेपिया देरहायोब्ला जों बेखौ मोनसे नङा मोनसे सिफायनानै होनाय जागोन आरो सिफायनांगोन हय बेलेन्स ब्लक थागोन नङाबा 6 शिड्युला थागोन जायखिया मोननैनि बिथोराव मोनसे लाखिनाय जागोन जों सरकाराव फैबा बे गिलु बालु राव बुंसेयाव जोंनि आइ आफा रायजो राजा उदालगुरिनि जोंनि गणतान्त्रिक सिटिजेननि जाम्बा जाम्बि भटार्सफोरनिफ्राय भट लानानै जोङो देरहाहोहरनाय जोंनि उदालगुरि समस्तिनि दिलीप शइकिया बिथाङा दिनै बर'फोरनि गिलु बालु मोनसे खहानि राव बुंबाय नाथाय जों नुनो मोनाखै दासिमबो मानो भट होग्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मानो दिलीप शइकिया बुंनायनि सायाव मानो बुंफिनाखै बेखौ आंबो आसरित मोनदों आरो जोंनि साननो गोरों व्यक्तिफ्रा सोंसोलायदों बुंसोलायदों मानो काउन्टार होदिया नाथाय जोङो बिथांखौ दाबो काउन्टार होनाय नुवाखै आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा रावबो बिनि सायाव फिन खेंफोरथि एबा कन्डेमनेसन एबा बेखौ सोंखारियाखै बेखायनो आङो व्यक्तिगत भाबै दिलीप शइकिया राजिक सभापति बिजेपिनि आरो उदालगुरिनिफ्राय देरहालांनो हानाय एमपि बिथांखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ कन्डेम खालामदों बे राव बुंनायनि थाखाय बिथाङा जाहाथे भबिष्यत बे रावखौ उथायनानै लायो आरो भबिष्यत बे उद्देश्यनिफ्राय बिथाङा गोजानाव थायो बेखौनो आं खावलायबाय जे दिलीप शइकिया डाঙৰীয়া সাংসদ ওদালগুৰি সমষ্টিৰ আপোনাক মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছে আপুনি যিহেতু ওদালগুৰি সমষ্টিৰ বড়ো অনাবড়ো যিমান ভোটাৰ্ছ আছে আপোনাক ৰাইজৰ হকে ভাল কাম কৰিবৰ কাৰণে আপোনাক জিকাই দিছিল আৰু আপুনি সেই হিচাপত দিল্লীত আপুনি এমপি হৈ আপোনাৰ পদবীক অধিগ্ৰহণ কৰিছে আৰু যে আপুনি বড়োসকলৰ পৰা ভোটদান পাই আপুনি জীৱিত হৈ আপুনি জিকি যোৱাৰ পিছত বড়োসকলৰ অধিকাৰ যিটো ৰক্ষা কৱচ যিটো ট্ৰাইবেল বেলেন্স ব্লক আৰু যিটো 6 শিডিউলৰ যিটো
ভারতীয় সংবিধানৰ সন্নিৱিষ্ট হৈ থকা আইনৰ কথা আপুনি ভংগ কৰাৰ কথা কৈছে বিজেপি জিকিলে সেইটো বৰ ভাল হোৱা নাই আপুনি এইটো আৰু কেতিয়াও যেন নক'ব আৰু আপুনি যদি তেনেকৈ সঁচাকৈ কাম কৰিবলৈ যায় তেতিয়াহ'লে আমিও বা সকলোৱে হাত সাৱটি নিশ্চয় নাথাকিব আপোনাৰ ইয়াৰ উত্তৰটো কয়েক বছৰ পিছত আপুনি দেখিবলৈ পাব যাতে আপুনি বড়োবিলাকৰ যিখিনি আংশিক যিটো অধিকাৰ সেইটো যাতে খৰ্ব কৰিবৰ যাতে আপুনি ইচ্ছা বা আপুনি নজৰ নাৰাখে যেন সেইটো মোৰ অনুৰোধ आं बेखौबो खेंफोरथि होनो एबा मिथिनो लुबैदों जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाजेननायनिफ्राय दासिमाव एबा थांनाय 2027 जानुवारि खालि सुक्ति जानायनि समसिम जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जेसेबां आफादगिरि जाबोदोंमोन आं बेखिनिखौ नुवाखैमोन जे रावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै जाथिनि हाबा मावबोदोंबाबो रायजो बिनायनि सोमावसारदोंब्लाबो रावनि थुनलाइनि सोलोंथाइनि बिथिङाव सोमावसारबोदोंबाबो हांखोनि सोमावसारनायाव बाहागो लादोंब्लाबो नाथाय सासेबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाबोनाय बिथांमोनहा मानगोनां बिथांमोनहा रावबो थोंजोङै राजनितिकआव बाहागो लाबोनायखौ आं नुवाखैमोन नाथाय थांनाय 2020 27 जानुवारियाव बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय जों बेखौ नुनो मोनदों जे दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बिजेपिनि राष्ट्रीय दलनि राजनितिक दलनि गंसे हेलिकप्टारावनो गाखोनानै थांनानै बिथाङा राजनितिकनि रावजों रायजो राजाफोरखौ बिजेपिनो भट होनो थिनहैनाय भट होनांगौ होननानै खावलायहैनाया बेनो बर'नि जारिमिनाव निश्चय सिगांसिन जारिमिनाव लिरनानै दोनजानाय मोनसे जाथाय जानांगौ आं सानो लोगोसे आं बेखौबो सानबाय थादों गोसोआव आं बेखौबो फिननाय एबा मिथिनो लुबैयो बा गोसोआव मिथिनो हास्थायदों दि जेसेबां दुलाराय बर' फरायसा आफाद जाजेननायनिफ्राय आफादगिरि जाबोदों आरो बे मानगोनां बिथांमोना सम सम हारिनि अलखदाव सोमावसारबोदों आरो दाबि दावा खालामबोनायाव पुलिसजों बुख्रेबजादों पुलिसजों नागिरजादों वान्टेड जादों खारखोमा नांदों हयथ' जेल जानांदों सोरबाया बेबादि खस्थ' मोनबोनांदोंमोन नाथाय आसरित खोथाया बे जे दिपेन बर' प्रमद बर' आफादगिरिनि समाव जों नुदों जे नुफेरा खोनाफेरा मोनसे हारिनि सिनस्रि एबा एनजिअ दुलाराय बर' फरायसा आफाद नन पलिटिकेल पार्टीनि आफादगिरिया खुनु दिन उन सिगां पुलिस एस्कर्ट लानानै खुनु एबसुनि आफादगिरिया आन्दलन खालामनाय आं नुफेराखैमोन बे मोनसे आंनि थांनानै थानायनि मोनसे गोथां जारिमिन जानानै थाबाय आं बेखौनो मिथिनो लुबैदों सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि एनजिअ आफादगिरिया माखौ गिनानै पुलिस एस्कर्ट लाखो उन सिगां ना बिथाङा एममोन ना बिथाङा एमएलएमोन ना बिथाङा मन्थ्रिमोन ना बिथाङा सरकारि माबा मोनसे एजेन्सिमोन बिथाङा बबे खारनाव उन सिगां पुलिस एस्कर्ट लानानै गिदिङोमोन बे मोनसे हारिनि गेजेराव नुफेरै नुथाय आं सानो आरो बेबो मोनसे खोथाबाव दुलाराय बर' फरायसा आफादा प्रमद बर'नि आफादगिरि दैदेननाय समाव जेसेबां आन्दलन जादों लामा जथेनाय 100 घन्टिया 12 घन्टिया 48 घन्टिया रेल रुख' खालामोब्ला बिथाङा बे हाबाफारियाव बिथाङा उन सिगां पुलिस लानानै थाङोमोन अब्ला बिथांजों सरकारनि पुलिसाबो आन्दलन खालामफादोंमोन नामा जों बिदिसो नुयो अब्ला बिथाङा पुलिस लानानैनो आन्दलन खालामदों आरो बै पुलिसफ्राबो आन्दलनाव बाहागो लादों बेथ' आसरित खोथा माब्रैहाय जानो हायो आं बेखौ दासिमबो गोमोबाय थायो बेखौ आं मिथिनो लुबैनानै थाखोमाबाय थानाय जादों बेखायनो दिनै आं गोसोनि खोथाखौ रायजो राजानि सिगाङाव बुंबाय बियो मोनसे दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जानायनि उनाव नुफेरै जाथाय आरो बियो बबे हांखोजों लिरनानै दोनजायो
बर' हारिनि जारिमिनाव बे मोनसे लिरनानै दोनजानाय नुफेरै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया उन सिगां सोमावसारनायाव पुलिस एस्कर्ट लानानै आन्दलन खालामनायनि जाथाया बे नुफेरै आरो गोमोथाव होननानै आं सानो आरो बेखौ रायजोफ्रा मा बिजिरो नोंथांमोननि खोथा नाथाय आङो दासिमबो नुफेराखै जों गोबाव सम रायजोनि गेजेराव थाबोनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनायखौ जोङो नुबोदों हारिनि अलखदाव हारिखौ बासायबोदों हारिनि हारिमु गासै लाखिबोदों आरो बियो जोंनि जाथिनि मोनसे सिनस्रि जोङो बयबो एबसुखौ गाज्रि मोननो हाया आरो जों एबसुखौ गाज्रि मोना मानो होननानै बुङोबा एबसुआ जोंनि फिसाफोर आरो बियो अरायबो थानांगोन हारिया जेसेबां दङ दुलाराय बर' फरायसा आफादा एसेबां हारिखौ बेंनानै लांनांगोन नाथाय दानि माखासे एबसुनि जे दैदेनगिरि बिथांमोनखौसो आङो गोरोबनाय नुवाखै एबा राजनितिकजों एबा राजखान्थिजों सिदायै थांलाय फैलायखौ नुनो मोनदों बेखौ आङो गोसोजों मिथिनो लुबैनानै आंनि गोसोनि साननायखौ दिनै रायजोनि सिगाङाव फोरमायनाय जाबाय।